खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। मोन 9 रायजोफोराव दाउनि बेरामा गोख्रोङैनो गोसारदों। हादराव दासिमाव मा 1200निबो बांसिन दाउफोरा थैखांबाय। मिरुआ बुंदों चंडीगढ़ आरो महाराष्ट्रआव दाउनि बेरामनि इनफेक्सन जानायखौ मिन्थिनो मोननाय जायाखै। उत्तर प्रदेश, केरेला, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, हारियाना, गुजरात आरो दिल्लीयाव दाउनि बेराम जानायखौ खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। नैथियाव, गुवाहाटीनि बिजाब मेलानि फोरबोनि थासारिखौ नुनानै सोमोनांदों थरेन बर'आ। मख'नो गोनांदि गासै 12 साननि हाबाफारिजों खुंजानाय गुवाहाटीनि बिजाब मेलायाव गासै 10 कौटि रांनि बिजाब फालांगि जादों। बे बिजाब मेलायावनो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो बाहागो लादों। आरो मानगोनां थरेन बर'आ गुवाहाटीनि बिजाब मेलानि बेबायदि फोरबोनि थासारिया थारैनो सोमोनांथाव होननानै बुंनायजों लोगोसे गावनि बिबुंथियावबो बुंबावो दि बिजाब मेलायाव बेबायदि एसेबां सुबुंफोर बाहागो लानायखौ सिगाङाव नुनो मोनाखैमोन। बिजाब फाननायनि जौखोन्दोआ बांसिनदों होननानै मोनथिनो मोननायखौ जोबोद गोजोनथाव होननानै बुंबावो। बे साननि जोबथा हाबाफारियावनो बराय बिबुंथि लाखिबावदों आसाम सेबखांग्रा बर्डनि नेहाथारि प्रमद कलिताया। बिथाङा बुङो दि मुलुगनि गेजेरावनो भारतआव बेबायदि गिबि बिजाब मेलाखौ खुंनाय जादों। थामथियाव, इन्ड'नेसियायाव अख्रां दिङानि जाब्रबथाय जानायाव 12 घन्टानि उनावनो जाकार्तायाव दावबायारिफोरनि गोथै अंग बोखांनो मोन्दों। जाकार्तानि साखाथियाव थानाय जाभा लैथोआव बोखांनो मोन्दों रेस्किउ टीमआ। मख'नो गोनांदि थांनाय 9 अक्ट'नि सनिबारखालि इराननिफ्राय 4 मिनिटावनो गोमादों इन्ड'नेसियानि अख्रां दिङाया। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला अख्रां दिङाया इन्ड'नेसियानि जाकार्तानिफ्राय सोनाब कालिमस्तान प्रदेशनि राजथावनि पन्टियानार फारसे रावना होदोंमोन। 90 मिनिटनि गेजेराव मोनहैनायनि बाथ्रामोन। दिङायाव सा 50 दावबायारिफोरनि अनगायै सा 12 अख्रां दिङानि मावफारियाफोर दंमोन। गासैबो इन्ड'नेसियानिनो नोगोरारिमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ मुलुगनि दैदेनगिरिफोरा दुखु फोरमायनायजों लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव, मुलुगनां देहा आफादा सोलिफु 2021 मायथाइनि थाखाय देहाजों सोमोन्दो थानाय मोन 8 पइन्टफोरखौ फोसावना होदों, जेराव बेफोर आयदानि सायाव मुलुगनि सुबुंफोरा सांग्रां जानाया जोबोद गोनांथार होननानै फोसावो। मुलुगनां देहा आफादा बुंनाय बायदिब्ला, जुदि बेफोर मोन 8 पइन्टफोरनि सायाव मुलुगनि हादरफोरा गोनां नोजोर होयोब्ला 2021 मायथाइया थांनाय 2020 मायथाइनिख्रुइ साबसिनै बारलांगोन। मुलुगनां देहा आफादा होनाय मोन 8 पइन्टफोरा फारियै मुलुगनि हादोरफोरा खौसेथि जानांगोन, हेल्थ सिस्टेमखौ गोख्रों खालामनांगोन, गासैबो सुबुंफोरनिसिम कभिड भेक्सिनखौ सौहैहोनांगोन, साइन्स आरो देहाखौ साबसिन बाहायनाय, मुलुगनां देहा आफादा खैफोद फैनो मोननाय नङा, सुबुंफोरनि देहायाव बेराम बारायनायनि सायाव नोजोर लाखिनाय, नन कमिउनिकेबल डिजिजनि सायाव गोनां नोजोर लाखिनाय, मेन्टेल हेल्थ आरो फाहामथाय। बाथियाव, डनाल्ड ट्राम्पनि एकाउन्ट बन्द जानायाव गाहाय मन्त्रि मदिआ मुलाम्फा जादों। आमेरिकानि केपिटल हिलआव हिंसायारि जाथाय जानायनि उनाव ससियेल मिडिया प्लेटफर्म टुइटारआ आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि एकाउन्टखौ अरायथा महरै बन्द खालामनानै होयो, जायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फलोअर्सनि रेसआव आवगायलांनो हायो। आथिखालाव टुइटाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बयनिख्रुइबो बांसिन फल' खालामजानाय सांग्रां राजखान्थि दैदेनगिरि जाबाय। दथियाव, मैया थांनाय 11 अक्ट'आव फैगौ 24 जानुवारि अक्ट'खालि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह फैनो गोनां हाबाफारिनि थाखाय जानो गोनां थावनिखौ बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा नायगिदिंफैदों। स्निथियाव, बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिटिआरनि गासै लाइमोन सेंग्राफोरनो गोग्गो देहा लाखिनो थाखाय स्पर्ट्स स्किल्स दानानै होगोन होनना गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों। दाइनथियाव, अदालगुरि जिल्ला एबसुआ सनाथि मायथाइ खुंगोन। लोगोसे खाग्राबारि दख'रा एबसुनि 38थि बोसोरसालि जथुम्माया फैगौ 18 निफ्राय 21 जानुवारियाव जागोन। बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय थाग थियारि खालामनायखौ नुनो मोनबाय। गुथियाव, सरकारनि बिथांखिनिफ्राय जानगाराव थानांदों सासे फरायसुलि मौसुमिया। गोरिब थाखोनि फरायसाफोरनि थाखाय माखासे बिथांखिखौ फोसावबोनाय सरकारनि सोलोंथाइ बिफाना गोबां फरायसाफोरनो मुलाम्फायारि खाबुखौ होनो हायाखै। बेबायदिनो गोजौ सोलोंथाइनिफ्राय जानगारनानै थानांदों सासे फरायसुलि मौसुमिया।
अदालगुरि जिल्लानि बेरगाव महकुमानि सिङाव थानाय खैराबारि थानानि आवथायाव थानाय खागारानि थराबारि गामिनि थागिबि आरो तरुण सरनिया आरो अन्जु सरनियानि फिसाजो मौसुमि सरनियाया सरकारनि बिथांखिनि खाबुखौ मोननो हानायनिफ्राय जानगाराव थानांदों। हाजिरा मावनानै जानांग्रा मौसुमिनि नखरा गोबां रांखान्थियारि जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों आरो रांखान्थिनि आंखालाव बिएड कलेजाव मुं थिसननो हायाखै होनना खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। जिथियाव खौसेथिनि बोलोआनो देरसिन बेखौ फोरमान खालामबाय नागालेन्डनि फेक जिल्ला कुटचा फक गामिनि गामियारिफोरा। गंसे मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकआ नागालेन्डनि कुटचा फक गामिनिफ्राय डिमापुरसिम हाइजें सामब्राम गुफुर लाना फैगासिनो थानाय समाव हाजोनि लामानिफ्राय ट्राकआ गोथौ हाखराव गोग्लैलाङो। खौरां मोननाय बायदिब्ला ट्राकआव थानाय 4 सुबुङा खुनुरोखोमै रैखाथि मोनो। उनावहाय कुटचा फक गामियारिफोरा ज' जाना ट्राकखौ बोखांनो हायो होनना खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। 10आव कक्राझार थिथागुरियाव कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय हस्टेल बेखेवदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि मागो दमासिनि उनावनो बिटिआरनि ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाखां होनायनि थांखिजों गोख्रों खामानि मावलांगोन। 12आव मैया थांनाय 11 अक्ट'आव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव एसएस मार्केट कनफारेन्स हलाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बावैसो देरहासार जानानै इएम मोननो हानाय 6 नं कसुगाव बियाबनि उखिल मुसाहारिजों लोगोसे वेलसन हासदा बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव इएम बिथां उखिल मुसाहारिया बुङो दि बिपिएफ दोलोआ 17 बोसोर मावनो हायै खामानिखौ इउपिपिएलआ 5 बोसोरावनो मावगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। 13आव मैया थांनाय 11 अक्ट'आव गवालपारायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गंनै नखरनि दान्थे बिदान्थेखौ लानानै गुलि गावनाय जाथायाव सा 6 जखम जादों। माधुर्य राय मुंनि सुबुङा सानैसो थांखिनानै सुबुंफोरखौ गुलि गावदों होनना खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। 14आव थांनाय साननैसो सिगाङाव भारतनि रौनियाया चीननि सासे रौनियाखौ हमनो मोन्दोंमोन। लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलाव हमनो मोननाय चीननि रौनियाखौ गथायफिनबाय भारतआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला समबारखालिनि फुंनि 10 रिंगायाव चीननि पिपल्स लिबारेशन आर्मिनि आखायाव गथायफिनो भारतआ। दानिया फैदो 15आव जोबथारनाय खौरां। मैया थांनाय 11 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30आव जानानै थांनाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव एटिके महन बेग एफसिआ मुम्बाइ एफसिजों जेननो गोनां जायो। मुम्बाइ एफसिआ गरसे सोनानै एटिके महन बेग एफसिखौ फेजेननो हायो। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30आव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया नर्थ इस्ट इउनाइटेडनि हेंथायै गेलेगोन बेंगालुरु एफसिआ। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।